To hello logofer, good evening to you all logofer. To logofer नोंथांमोननि थाखाय मा भिडिअ लाबोनो नागिरदों दिनै माने नोंथांमोना थांनायल' नायनानै बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आरो बुजियाखैबा नायलांदो। To लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनो जे नोंथांमोना थांनायल' नायनानै जे बुजिखाबाय जे आं दिनै मानि बागै भिडिअ लाबोनो नागिरदों। जे नोंथांमोनाथ' एक्सिडेन्ट जानायनि माने थाम्बनेल ओंखारदों जे थाम्बनेलाव होखादों आङो फट'। जे थाम्बनेलाव आङो होनाय बे गारि एक्सिडेन्ट जानाया माने जोंनिनो बर' हारि गथ' सानैनि बिफा आरोना। दायो माने जोबोद दुखुआव दं आरोना बिथांनि न'खरा। मानो होननानै बुङोबा बिथांनि न'खरा माने गारि एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जालांबाय। मानो होननानै बुङोबा मोनानि समाव हरनि 9टा बेफोरनिफ्राय जादों आरोना। बिदियाव माने एक्सिडेन्ट जादों आरोना। थ' रावबो मिथिस्लाबासै मोनानि समाव थ' बिथाङा थैनानै थाबाय आरोना बे मानसिया। थ' लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्रा जोंनि बर' हारिया बेफोरबायदि एक्सिडेन्टनो मानो बेफोरबायदि जानानै बहुद थैबाय थायो नंगौना नङा। थ' बेनो आरोना लोगोफोर दुखुनि बाथ्राया जे सासे गथ' सानैनि बिफा रुंसारि जालांबाय। जोबोद दुखुनि बाथ्रा दुखुनि खौरां लोगोफोर। जे जोंनि बर' हारिया बेफोरबायदि सोरबाया सोरजोंबा बुथारजायो, सोरबाया सोरजोंबा माबा जायो, एक्सिडेन्ट जायो, एक्सिडेन्टबो खालामजायो नै बेफोरबायदि आरोना। थ' लोगोफोर मा होनबावनो ना, मानसिया थैनांगौबा रावबो जेबो हमथानो हाया नंगौना नङा। थ' थैनांगौ समाव थैनांगौ जायो। थ' बेफोरबायदि आरोना बेफोर गासिबो इसोरनि माया आरोना। थ' लोगोफोर दिनै आं बेखौनो बुंनो सानदों जे बे एक्सिडेन्ट जानायनि बागै जे जोंनि बर' हारिया जों गावखौनो गावनो माने बहुद साबधान लाखिनांसिगौ आरोना। मानो होननानै बुङोबा सासेल' नङा सानैल' नङा हाजार जन दिनै जोंनि बर'आ एक्सिडेन्टजों थैलांबाय आरो सोरजोंबा सिथारजाबाय, मालायफोरजों बुथारजाबाय, बेलेग हारिफोरजों बुथारजाबाय। जोबोद दुखुनि खौरां नंगौना नङा लोगोफोर। थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर'आ बेफोरबायदि थैबाय थायोब्ला सानसे समाव जोबलांनो हमगोन आरो मालायफोरजों बेफोरबायदि बुथारजाबाय थायोबा जोबलांनो हमगोन नंगौना नङा। थ' बेनो आरोना लोगोफोर दुखुनि खौराङा जे जोंनि बर' हारिया गावखौनो गाव जों साबधान लाखिनांगौ। थ' जों माने जोंनि हारिखौ डेभेलप खालामनोबा जोङो गोसो होनानै जोङो नाजानांसिगोन आरो जोङो दावगानांसिगोन। मानो होननानै बुङोबा बेलेग हारिया जोंनि बर' हारिखौ बहुद नारसिनगासिनो दङ। थ' बेनो आरोना। थ' लोगोफोर मा होनबावनो ना, जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो बेलेग हारिफोरजों नारसिन जाबाय थासिगोन नामाबो सानलायलाङो समाव। जोंनि बर' हारिया बड'लेण्डखौ मोननाय नङा नामा, मोननाय नंला नामा थैजासिम नै बेफोरबायदि सानो आरोना। थ' लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्रा बेनो जे मैयानि मोनायाव एक्सिडेन्ट जानानै थैनानै थांबाय सासे जोंनि बर' हारि गथ' सानैनि बिफा। जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना, दुखुनि खौरां। थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर थ' लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामहर आरोना जोंनि बर' हारिनि बागै मा सानो नोंथांमोना। थ' बेनो आरोना लोगोफोर। बिथांनि थाखाय दुखु जेंना जायाखै थ' कमेन्ट खालामहर आरोना लोगोफोर। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर। आरो जोंनि बर' हारिनि थाखाय प्रार्थना खालामबाय था लोगोफोर, इसोरनियाव गथायबाय था। थ' बेनो आरोना लोगोफोर। आरो जोंनि बर' हारिनि थाखाय अराय सम माने आसिरबाद बिबाय था आरोना। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। बाय बाय लोगोफोर।